थान्दै महेश्वर मोसाहारिनि थैनाय सान फालिदों बिजनी दखरा एबसुआ। बे हाबाफारिनि गिबि हाबाफारि बायदियै एबसुनि फिरफिलाखौ खावसे बेरहोयो बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। आरो तुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनसुलि बिसि प्रमिला मोसाहारिया। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो बिथांनिनो फिसाज्ला पुंखा मोसाहारि आरो मिरु एबसुनि आगुनि बुंथिगिरि परिन बर' लोगोसे गोबां फोरोंगिरि फरायसा आरो गोबां सानसुमैफोरा। मुंख्लं तुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिया हारिनि गोबां बिहोमा खालामदोंमोन। बिथाङा बलामगुरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि मावबाय थानाय समावनो 2000 मायथाइयाव गावथारजादोंमोन होनना दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया फोरमायो। दिनै बिजनी दखरा एबसुनि बानजायनायाव थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मोसाहारिनि 23थि थैनाय गोसोखां सान फालिनाय बेखौ गावखौ फबनाय थावनि बेवहाय जों लानाय जादों फस्लाबारि बर' बाजार फस्लाबारियाव। दिनै जोङो सानसेनि जे हाबाफारि बेखौ लानानै खुंफुंनाय जाबाय। दा बिथांनि रुंसारि जानाया 2000 मायथाइनि 31 अक्ट'बर खालिमोन। दा बेखायनो जोङो बिथांनि थैनाय सान 31 अक्ट'बरखौ जोङो बोसोरै फालिबोबाय थानाय जादों देग्लाय 23। दा महेश्वर मोसाहारिया सासे गोख्रों गोसोनि मानसिमोन। बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे आलादा रायजो सोमावसारनायनि थासारि फैदोंमोन बर' हारियाव, बे समावनो बिथाङाबो सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादों। आरो BSc एकर्डनि उनाव जे जोंनि गेजेराव नैथि खोलोबनि सोमावसारनाय जादोंमोन आरो बे नैथि खोलोबनि सोमावसारनायाव BPSC दानानै सोमावसारनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन बड'लेण्ड पिपल एक्सन कमिटिनि। आरो बिनिनो बिथाङा महेश्वर मोसाहारिया बिजनी आन्सलिक BPSCनि चेयारमेनमोन। दा बिथाङा गोबां आफादाव बिबान लाबोदों, जेरै प्राइमारि साहित्य सभा बर' बाजार प्राइमारिनि बिथाङा आफादगिरि जादों। बेनि उनाव बिथाङा गोबां आफादजों लोब्बा थानानै खामानि मावदों आरो बिथाङा गार्ड रेजिमेन्टआवबो 6 बोसोर साख्रि मावदोंमोन। बेखौ गारनानै बिथाङा बलांगुरि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि नांगौखाय बेवहाय फोरोंगिरि मावदोंमोन। आरो बे समावनो बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लाफानानै BPSCनि चेयारमेन जानानै दङमोन। बिथांखौ जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो बै समाव जि सानस्रिनि गोरोबलायै फैदोंमोन हारिनि गेजेराव, दा बै सानस्रिनि गोरोबलायैयावनो बिथाङाबो बोलि जानांदोंमोन। आरो बिथांखौ बलांगुरि गोजौ फरायसालियावनो स्कुलाव थांनानै गावथारनाय जादोंमोन जोंनि हारिनि मानसियानो। दा बिथाङा जि गावनि बुंनाय गावनि डिसिसन बेखौ सोलायनो रोङामोन आरो बिथाङा गावसिनि खोथाखौ मानिनो थाखायनो बै जोंनि माखासे हान्जाया बेखौ गावथारदोंमोन गावसिनि डिसिसनखौ मानिनानै लानो हायिनि थाखाय। आरो दिनै बिथाङा मुंख्लं जाबाय जोंनि हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि जि हाबाफारि बेखौ जाफुंहोनांगौनि थाखाय। दा दिनै जों मोनफैयो बिथांमोननि जि सान्थौमोन बै समनि, बियो दिनैहाय सैथो होननानै फोरमान जाफैनायखौ जोङो मोन्दों, जायफोरखौ जोङो गावसिनि बेरेखा होननानै गावथारलांदोंमोन। दा दिनै महिनी बसुमतारीमोननि जि सानस्रि आरो सान्थौ, बिथांमोननि सानस्रिया गोथाङै थालांबाय थागोन जेब्लायबो। आरो बिथांमोना हारिनि थाखाय जे गावनि जिउखौबो सेक्रिफाइस खालामबाय, हारिनि थाखाय रावजोंबो सिलाइनि गुलिजोंबो कमप्रमाइस खालामाजासिनो दाद गोसोयै दिनैहाय गावनि जि गोसो बेखौ गायसंबोबाय। दा बिथांमोननि जि आदर्श बेखौ जों जेब्लायबो लाखिलांबाय थानांगोन। इयुन जोलैफोरखौ खावलायदों जाहाथे जोङो रावजोंबो कमप्रमाइस खालामालासिनो, सोरबा सिलाइ गुलिजों सोरजोंबा बाथ्राजों सोरनिबा सिगिनायजों कमप्रमाइस खालामालासिनो हारिनि जि अलखद फैगोन, जायखिजाया अलखद हारिनि थाखाय, बिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांगोन आरो जि जोंनि हारिनि जि थामोनथा बेखौ रैखा खालामगोन। दिनै थुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिमोननि थैनि बेसेनावनो बर'आव 3 गोरोबथा मोनबाय, BSc गोरोबथा, BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथा। दा बिथांमोननिनो एफा एफा बिहोमा दङ। दा बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों जे हारिनो मोनसे गावसोरनि जि सान्थौ, हारि मोजां मोननायनि सान्थौ सानस्रि बेखौ गायसंलांबाय। दा बेनिखायनो बिथांमोननि जि बेसेन बियो बड'लेण्ड सोमावसारनायनि बे दिनै 3 एकर्डनि गेजेराव दङ गासिबावबो। बेखायनो जोङो बिथांमोनखौ सिबिलांनांगोन। दिनै बिथांनि गोथै हाखरखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जायो, बेवहाय हानि जेंना खालामनो नागिरो।
बे हाखौ बेबायदि फेन्सिं होनानै दोननो मोना। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जायफ्रा महेश मुसाहारिनि बे गोथै हाखरखौ खालामजानो बाजायो, बिथांनि गोथै हाखरनि सोरगिदिं बिबार बागान खालामनो बाजायो, बैसोर बिथांमोना जाहाथे बेखौ रोखा जानानै थागोन। बिथांखौ जोङो सिबिनांगोन आरो बेयो फस्लाबारि ओनसोलनिल' नङा, बेयो सारा बिजनि ओनसोलनि सारा बर' हारिनि थाखाय मोनसे बिथाङा जोंनो अबदान होलांबाय। दा बेखायनो बिथांनि गोथै हाखर बियो मोजाङै थानांगोन, बेयो समायना रमायना थानांगोन। बेखायनो बेखौ लानानै जाहाथे रावबो राजनिथि खालामा, बे जायगाखौ लानानै आरो बे जायगानि हाखौ लानानै जाहाथे रावबो दान्थे बिदान्थे खालामा, बेयो जेब्लायबो रैखाथि गोनाङै थानांगोन। बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। दिनैहाय बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो खावलायनो नागिरदों जोंनि इयुन जोलैफोरखौ, जाहाथे साफ्रोमबो इयुन जोलैफ्रा थार गोसो लानानै, महेशमोन बायदि थार गोसो लानानै गावनि इयुननि हाबाफारिफोरखौ लांनायाव दावगालांगोन। दिनै गोबां जायगायाव फुजा मेला जादों, बै फुजा मेलाफोरा जाहाथे समाज बेरेखा हाबाफोरा जाया। माखासे फुजा कमिटिफ्राव माखासे मेलाफ्राव जोङो माखासे खेलाफोर जानाय खोनाबाय थादों, बेखौ गोख्रोङै बन्द' खालामनांगोन, नङाबा जों बिनि गुबुन राहा जोङो लानाय जागोन। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, बेबायदि बबेबा होखुमानाय, बबेबा खेला जाखुमानाय बेफोरखौ गासैबो बन्द' खालामनानै, जों बुंदों बे पारमानेन्ट बन्द' जानांगोन। बर' हारियाव बे खनायावनो जाखोमानायानो जा, बे अपेन जानायानो जा, पारमानेन्ट बन्द' जानांगोन। बर'नि जि समाज बेखौ मोजाङै लांनो थाखाय, जोंनि इयुन जोलैफोरखौ दिनै डिजिटेल जुगजों, दिनैनि जौगालु मुगाजों समानै लांनो थाखाय बेफोर गासै समाज बेरेखा हाबाया बन्द' जानांगोन। आरो जोङो ड्राग्सनि गोहोम बेयो जोंनियाव बारायबाय थादों, बेफोर गासैबो बन्द' जानांगोन। आरो बिनि थाखाय जोंनि दालाइ आफादफ्रा रेलि लागासिनो दं फरायसाफोरखौ लानानै, आरो बे फरायसाफोरखौ जों समायखिरा लाहोनांगोन। जोङो समाज बेरेखा हाबा मावा, ड्राग्स जाया, बिनि फारसे जों थांनांगोन। होमबासो जोङो जोंनि गासै बिथिङाव दावगालाङोबासो जोंनि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि बिथांमोननि जि गावसिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै हारिखौ मोजां मोननाय, बियो बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै थानो हागोन आरो गोजोन मोनगोन। जोंनि समाजा गोग्गो जानांगोन, जोंनि गासैबो बिथिङा जौगानांगोन, अब्लासो बिथांमोना जोंखौ जोंनि सायाव मोजां नोजोर होगोन। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय गासैबो बर' हारिफोरखौ जाहाथे गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो लागोन। आरो जोंनि जि गेदेमाफोर, जोहोलावफोर, बेखौ सिबिनायाव बयबो खौसे जानांगोन। जों बर'फ्रा जोहोलाव सिबिनो रोङिखायनो जोङो गोबां समाव जोङो गोबां जोहोलावफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों। आरो इयुनाव जाहाथे जों बेबायदि थासारिजों भुगिनो गोनां जाया बर' हारिया। बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय, दिनै महेश मुसाहारि बायदि गोबां जोंनि गेजेराव मुंख्लं जालांबाय, गासैबो जोहोलावफोरखौ जोङो सिबिनांगोन। बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। এটি বিশেষ বিজ্ঞাপন। বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পচন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।